उत्तर सिक्किमाव गिख्रंथाव दैबानानि थासारि। जोमै बेफ्रुनाय एबा अखा खोरोमनायनि जाहोनाव नुजाथिनाय गिख्रंथाव बानायाव गोमादोंमोन सा 23 भारतारि सान्थ्रि। सा 23 सान्थ्रिनि गेजेराव बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय आनन्द बाजारनि भारतारि सान्थ्रियाव खामानि मावनाय सासे लाइमोन गोमानानै दं। गोमानाय लाइमोना मिट्टु कलिता। आलिपुरदुवाराव खामानि मावबाय थानाय मिट्टु कलिताया बिफानारि बिथोन बायदियै सिक्किमाव थांदोंमोन। बेनि उनावनो जेबो जगाजग गैया मिट्टु कलितानि। खामानिनि थाखाय आलिपुरदुवारनिफ्राय सिक्किमाव थांबाय थानाय खौरां फननि गेजेरजों खिन्थाहरदोंमोन बिफानो। सिक्किमनिफ्राय फैफिननाय लामायावनो जादोंमोन गिख्रंथाव अखा खोरोमनाय। बेनि गेजेरावनो मिट्टु कलिता गोमानायनि आन्दाज खालामनाय जादोंब्लाबो दासिमबो जेबो खौरां मोननाय जायाखै नखरनि सुबुंफोरा। डिजिटेल बड' निउजनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोदों डिजिटेल बड' निउज। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज।